हामबाय दिनै 1 तारिख अक्ट'बर जों फैबान्दाल हाटियाव थानाय मिया सेप्टेम्बर 30 तारिख तारिखनि 2 3टानि बिथिङाव कायसा बेलाय वानामा संसा ताई खायरामा संसा कायसिनि दफानि सिनि मानि समान मंगरानि नवातियाना दिनै प्रक्सा पुरबसनि मामन मिया हनै ब बेलाय दर्शन ताई उथानि साइतंमानि नतुई सुंतिनि कायसा और बिखुब खायलायजा जों ताबो बिखुब खायमानि बिसिंतै जों कायसा मेलागत पिएसओ थांगै जों मेमोरेन्डाम सामिट खायनाय जतै खायबनो दिनै अ मामन मियाना जों कठोरतम कठोर बना तत्रावा दुखै खावै बुथानि बागै अ जिनिसनो नुगै दिनै अ सास्ति नुगै सारातिफ्रा बा सारा वाल ल अबाहाय ताई दर्शन करनि वान सबै तनाय बरं ताई फारियावनैतै ताई दिसकितो अबाहाय र वान सगैतै जों अबाहाय मुभमेन्ट खायतंगो बन बागै जों ताक पिया रं खायजक जों ताबुक ताई खिया लै पारे अमतै प्रग्राम पाइ जों ताबुक मेलागत पिएसओ थांगै जों मेरनो कायसानाय जों दाबि खायनाय हामबाय।